हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो गोदानै फैनो गोनां बैसागु मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। स' नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदांखाबाय जानांगौ। स' लोगोफोर, बेनो जादों फावखुंग्रि अनसुमै बर' आरो बिथांनिनो बयफ्रेन्ड सेम एबा सोमखोर बसुमतारी बिथांमोननि जयै फाव खालामनाय खाम दामदो मुंनि बैसागु मिउजिक भिडिअआबो बावैनो फैगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना अनसुमै बर' बिथांनिनो इउटुब चेनेलाव बावैनो एबा थाबैनो नुनो मोनसिगोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो बिथांमोननि बैसागु मिउजिक भिडिअखौ नायहैगोन होननानै। स' लोगोफोर, नोंथांमोननो आरोबाव मोनसे बैसागु मिउजिक भिडिअनि आपडेट होबावनो नागिरदों। बेनो जादों बारदै सिख्ला प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय दाउला खासि मुंनि मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना बारदै सिख्ला प्रडाक्शन चेनेलावनो थाबैनो नुनो मोनसिगोन। स' आसा खालामो नोंथांमोना बिथांमोननि मिउजिक भिडिअखौ नायहैगोन। स' बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।